जिग मेगनेट स्टोन इसा लिरनानै सार्च खालामना हो नै लोगोफोर नुबायना बेनो अन्थाइआ बे हाय लोगोफोर फैलायबाय दिनै नोंथांमोननि सेराव आं गोदान मोनसे भिडिअ लानानै दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर बिराद एकदम माने बुंनांला आरोना जोंनि बर'फोरा अन्थाइनि दै लोङै लोङै बेमार आजार हामबाय थादों नोंथांमोना थाङाखैब्ला थांनानै लोंहैथां बेमार आजार जानानै दंब्ला गोलैनानै दंब्ला सोरबा थाबायनो हायाखैब्ला थाबायनो हागोन बेमार आजाराव भुगिनानै दंब्ला बेमार आजार हामगोन अन्थाइनि दै लोंहैथां रुको जरा सबर करो मेंबायलै आं बे भिडिअ मोनसेखौ नुयै सिगांनिफ्राय बानायनो सानदोंमोन खनसे बानायदों आंबो बानायनालाय ओमफ्राय मैया आं मोनसे भिडिअ नुबाय लोगोफोर एकदमबारे गोदान भिडिअ बियो एकदम गोदान अन्थाइ मोनलायबाय बर' मानसि अन्थाइ मोनबावलायबाय खैजोन बर' मानसिया अन्थाइ मोनबाय थायो खैजोन मानसिया माथा गरम जालांबाय आङो अन्थाइ मोननायखौ खोनायो बर'आल'सो मोनो नामा बेलेग जातिया मोना हो बर'आल'सो मोनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बे भिडिअआ लोगोफोर क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनलायबाय भिडिअ आं मैया राजा खुंगुर बिथांनि भिडिअ नुदों मोनसे अन्थाइ गोदान मोननाय 5 माससो जाबायमोन अन्थाइ मोननाया ओमफ्राय बिथाङा माने रिभिल खालामाखैमोन पाब्लिकनि गेजेराव लाबोआखैमोन ओमफ्राय सिमाङाव माबा इसोरा नुजाफैबाय थादों होननानै फोरमायबाय थानायनि थाखायनो बिथाङा नै मागो माबायाव रिभिल खालामबाय होनना बुंदों आरो गामिनि रायजो राजाफोरनो टेस्ट नायग्रोदो होनना बुंना लादों बिथाङा नाय नोंथांमोना नाय ससे क्लिप होनि आं नाय मा बुंदों बिथाङा नाय अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो बिसि गोबाव जाखो होनदोंमोन आदा बेखौ आङो मोननाया गासै बेखौ मोननाया जाहैबाय आसिन मासनि 6 थारिखआव मोनदों नालाय 5 मास जाहैबाय बेखौ मोननाया गोबाव जाबाय गोबाव जानानै खिन्थु आंखौ बाहायनो थिनबाय थादोंमोन खिन्थु आङो बाहायदवाखैमोन औ नैबे माग मासनि 4 थारिखआव जोङो न'खराव टेस्ट खालामदों आरोखि टेस्ट खालामना आनजाद मोनबाय प्रुफ मोनजोबबाय बेनिफ्राय रायजो राजाखौ लेंखांनानै उनाव अखानायै बेनिफ्राय दाना अखानायै आरो रायजोनो हरफिनबाय आरोखि रायजो राजानो दै सान्थिखौ हरबाय रायजो राजाफ्राबो प्रुफ मोनबाय आरोखि नुबाय लोगोफोर मा बुंदों बिथाङा नुबायना किन्तु आसल मेन पइन्टआव आं दासो फैनो सानदों लोगोफोर मा मेन पइन्टआ नोंथांमोना नायलांदो आसल मेन पइन्टआनो जाबाय लोगोफोर आं बिथां राजा खुंगुर ब्र'नि चेनेलाव नायनानै आं कमेन्टखौ फरायना नायदोंमोन सोर मा लिरदों सोर मा लिराखै बै कमेन्टआव सासे मानसिया मोजाङै फोरमायना होदों बे मेगनेट सुम्बुक अन्थाइसो होननानै माने बर'आव सुम्बुक ना मानेखौ जोङो बोगथाबमा अन्थाइ बोगथाबग्रा अन्थाइ बे अन्थाइखौ फ्लिपकार्ट एमाजनाव मोनो होननानै बुंदों बिथाङा आं फरायनानै आसुरित जाबाय नंमारगौना नंमारा लोगो लोगो आं भिडिअखौ दोनथ'नानै डाइरेक्ट थांबाय आं इउटुबाव आं अनलाइनाव थाङाखै फ्लिपकार्ट एमाजनाव थांग्रोआखै आं डाइरेक्ट आङो न'आव थांखो इउटुबाव थांबाय इउटुबाव सार्च खालामनानै नायबाय आङो इग मेगनेट स्टन लिरना होबाय आङो दाउदै अन्थाइ लिरना होदों आङो बर'जों लिरना फैनाय नङा इंलिसजों लिरना नोंथांमोना इग मेगनेट स्टन लिरना हो फारि फारि नुजाबाय एक्जेक्ट बेनो बेखा एखेखा जेबो 0% हेरफेर गैखाया बेनो मेरला भिडिअ इउटुबाव इंलिसजों नायनो ना हिन्दीजों नायनो ना माजों नायनो नाय मेरला भिडिअ बेखौ बिथाङा भगबाननि अन्थाइ होनानै जोंनि बे गामियाव रिभिल खालामनानै जोंनि जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ बिदि लुटिनाया थखायनाया गाज्रि जादों आं बोरैबा मोनदों 10-20 थाखा सोरबा बे अन्थाइनि नामाव दै लायनो थांनानै होबोनाय माने बे बिजनेस मोनसे बिजनेस मास्टार माइन्ड बाहायदों नामा आदायाबो आं एसे फोरमायनो सानो आं बोरैबा मोनदों नुनानै बे अन्थाइयाथ' एकदमबारे बे मानसिया बानायनाय अन्थाइसो बेथ' भगबान दानाय अन्थाइ नंथारा बोरै होनबा भगबाना सिमाव नुजानानै बोरैयै बे अन्थाइनिफ्राय दै लोंहोनो हाखो आंनि मोनसे कुइसन प्लिज हायोबा अननानै शेयार खालाम बे भिडिअखौ आरो जाय अन्थाइ मोनगिरि नोंथाङा जुदि नायदोंब्ला प्लिज बेयाव फोरमायना हो क्लेरिफिकेसन हो बे अन्थाइखौथ' इउटुबावबो होबाय गोबां दं फ्लिपकार्टआव एमाजनावबो नागिरबानो मोनो नोंथांमोना नाय नङाबा आं होनि नै भिडिअखौ होनि आं नाय नोंथांमोना नाय एकदम मोनो मेरला भिडिअ इउटुबाव मोननाय भिडिअखौ होग्रोनि आं नाय नोंथांमोना प्लिज अननानै नायनानै आरो भिडिअखौ हानायखिनिखौ शेयार खालाम नाय बे बुस्थुआनो आं बेखौ बेलथायनानै होबावनोसै सुम्बुक बायदि नामा बेलाय औ सम्बक बायदि अरजाबलायो
देलाय बोखोनायलाय आदा ओरै खेव बोखालाय बेखौ बोखानो हाया बिपद जागोन आरोखि बेनिफ्राय वाह वाह नै बिथांना बिपद जामारबायलै मा बिपद जाखोबा बिथांनियाबा जा नुनोबो मोनासै थिखोना थांखोसो आथिंसो बायखोना माखोसोबा मा बिपद जाखोबा बेथ' बोखानानै गेलेबाय थादों हैनो नायलाय मा बिपद जाखोबा बिना मा बिपद जाखो बोखाना नोंथांमोना बिसास खालामाखैब्ला नायदो आं इउटुबाव थांसै लोगोफोर इउटुबाव सार्च खालामनानै देखायनोबा खनसेबाव नै इउटुबाव थांबाय इउटुबाव थांनाय लोगो लोगोनो नैयाव सार्च खालामना होनोसै आङो लिरना होदो लोगोफोर मैग्नेट स्टोन इसा लिरनानै सार्च खालामना हो नै लोगोफोर नुबायना बेनो अन्थाइआ बेसेबां दोङो नाय लोगोफोर नायदो नै बेनो बे अन्थाइआ नै बेनो बे अन्थाइआ बेनो बेफोरनि भिडिअ क्लिप होगोन आं लोगोफोर नोंथांमोना नायदो नै नुबायना लोगोफोर बेनो अन्थाइआ नाय नै बेनो नुबायना नोंथांमोना नुबाय एक्जेक्ट नङा राजा खुंगुर बिथाङा होनाय भिडिअ आरो आं इउटुबाव सार्च खालामनानै डाउनलड खालामनाय भिडिअ आरो फ्लिपकार्ट एमाजनाव मोननायखौबो आं होगोन नोंथांमोननो बेखौबो नाय आं फट'खौ होदों साइडथिं नाय नोंथांमोना नुदोंना लोगोफोर नोंथांमोना बे साइडआव नुबाय थानायानो फ्लिपकार्ट एमाजनफोराव मेरला दं नोंथांमोना जुदि नायनानै अर्डार खालामना नाय न'आवनो नायनानै दांनानै नाय बे अन्थाइआ माबोरैमोन नुबाय बेनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे माबायाव दा थां अन्थाइनि दै लोंनानै बेमार हामो होननानै एकदम मिसा बेफोरो बेमार आजार जादों मोजाङै डक्टरनाव देखाय प्लिज अननानै मुलिया खाथियाखै डक्टरखौ सोलायनानै नाय मुलिखौ सोलायनानै जा हामथारगोन बेमारा जुदि बेमारा हामथारि बेमार जाय बेमारिया मुलियानो गैया बिदिबाथ' बेमार हामखानाय नङा बेथ' सिउरखा थैनानै थांनायनि बाहेरा एख' माबा गैखाला राहा गैखाला स' बेखायनो आं खावलायो बेफोरबायदि माबायाव टाइम पास दा खालाम प्लिज अननानै एसे मेगनखौ फुवारनानै नाय गामियारिनि होननानै इमान जाम्बा जाम्बि थानाङा रावबो प्लिज अननानै आंनि बेनो रिकुवेस्ट बेनोमोन लोगोफोर एकदमबारे बे नंखाय आं इउटुबाव नुनाय बे राजा खुंगुरनि भिडिअ नुनाय माबाखौ आं सार्च जादों नायदों आं नायगिरना मोनबाय अन्थाइआ एक्जेक्ट बेनोखा जेबो नंखाया आरो एकदम नंखायखा आंनि बायदिब्ला नंखायखा दे नंखायखा रावबो बेफोरबायदि माबा थाङा प्लिज अननानै जोबजासे भिडिअखौ नायदोंब्ला प्लिज अननानै शेयार खालाम बयबो नुनाय बायदि प्लीज अननानै प्लीज बाय बाय अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो